अमा आदार होयै होयैनो बुरिलांसै हाबाब बुरिलांसै बुरिलांसै आंलाय बुरैलांसै अमा खासिखौ देनाङो फानबोला आफाया आंनो सना बायना हरोनो अमा खासिखौ साप्लाय हरोब्ला आंनि बिमा आंनो रुफा दानानै हरगोननो मेंबाय गद मोनो मेरा मोनो अमा आदार होयै होयैनो बुरिलांसै आंलाय बुरिलांसै लनै जाला जासानबासोला लोगोफोर नाराय ना नाय नारा ना अमा गुफुराबो आंनि बुरिलांसिगोन हनै लोगोफोर नारा नाय ला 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 लाई लाई लै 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 ला सानथ्रोब हरथोब आयु हाबाब सोरांस्लाब मोनैनिफ्राय हरस्लाब मोनै अमा आदार सङैनो अमा आदार रुयैनो फुंनि सोरांनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम अमा आदार सङैनो बुरिलांसै आंलाय लोगोफोर बुरिलांसै थास' रुयै अफ्रि सावैनो खानाया मोनफ्रुलांसै लोगोफोर खानाया मोनफ्रुलांसै अमा खासियाबो देरखाबायमोन लोगोफोर देरखाबायमोन नाथाय लोगोफोर खावरिया खाफाल जोहोलावानो लामा ससेनिफ्राय आन्दायनाय रायलांबाय आयु मोजां मोननाय सेंग्रायाबो आंखौ थगायलांबाय लोगोफोर नोंथांमोन आंनि सल'खौ माबायदि मोनखो गुड नाइट एवरीवन बाय बाय लोगोफोर टाटा गुड बाय